हादोरनि फैगौ उदांस्रि सान फालिनायनि थांखियै थाग-थियारि जानायखौ नुनो मोननाय जादों। आयेन आब्रुथि आरो रैखाथि बिथिंखौ फारसे गोख्रों खालामना होनाय जादों। बेनि नोजोरै गुवाहाटीआव मैया आसामखौ लाफाना सा सानजानि पुलिस आरो रैखाथि बिफाननि गाहायफोरनि मोनसे गोथौथि गोनां जथुमनाय जालाङो। ओजोंहाय संगालि सुलुंनिफ्राय मोनथिनायनि जोहै दुलाराय रायजो नाङैनो रैखाथि बिथिंखौ गोख्रों खालामनायजों लोगोसे सिग्रोमनायबो जादों। रायजोनि गोथौथि गोनां जायगा, मावखुलि, सोरखारि फसंथान, थाव सोदांग्रा, थाव पाइपलाइन, बास स्टेन्ड, रेल स्टेशन आरो गुबुन हाथाय बाजारफोराव संगालिजों लोगोसे उफ्रा रैखाथि हान्जा थिसननाय गोख्रों नोजोर लाखिनाय जादों। ओजोंहाय आसामाव उदांस्रि साननि मेरु खुंफुंथाय जानो गोनां खानापारा जुनार फाहामथाय जौमा फरायसालि गेलेमु फोथारजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्ला आरो महकुमानि सदर जायगाफोरावबो थाम-थिम खालामनाय जादों। दुलाराय हादोरजों लोगोसे आसामावबो सानथामनि हाबाफारिजों 73थि उदांस्रि सान फालिनो लाहार-फाहार खालामनाय जादों। बेनि थाखाय खारिथाय आरो फोसावदिं मन्त्रालयनि सिङाव गुवाहाटीनि सानमारनि मावखुलियाव फैगौ 14 आगस्टआव मोनसे हारिमुआरि खुंफुंथायबो खुंनो लानाय जादों। गुवाहाटी गोजौ बिजिरसालियावबो फैगौ 15 आगस्टआव उदांस्रि सान फालिनो लानाय जादों। बिसायख'थि आयोगा बिसायख'थियाव बेलट पेपार बाहायनायनि मिजिं गैया होनना रोखा खालामदों। बिसायख'थि आयोगनि चिफ इलेक्शन कमिशनार सुनील अरोराया मैया कलकातायाव बेनि बागै रोखा खालामो। बिथाङा बुङोदि बेनि सोमोन्दै गोजौसिन बिजिरसालियाबो बेलट पेपारनि आयदाया गोदोनिसोमोन होनना रोखा खालामो। सानथामनि हाबाफारिजों गाबोननिफ्राय रासियानि व्लादिवस्टकआव जानो गोनां फालांगियारि जथुमनायाव आसामनि अफिसाराबो भारतनि हान्जानि जानानै बाहागो लागोन। भारतनि हान्जाखौ दैदेनगोन फालांगि आरो उद्योग मन्थ्रि पीयूष गोयलआ। भारतनि हान्जायाव उत्तर प्रदेश, गुजरात, गवा आरो महाराष्ट्रनि गिबि मन्थ्रिफोराबो थाफागोन। मख'नो गोनांदि फैगौ सेप्तेम्बर दानाव बे जायगायावनो जानो गोनां इस्टार्न इकनमिक फरामनि जथुमनायाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआबो बाहागो लागोन। जथुमनायाव भारतजों रेलवे, गुबुन गुबुन मुवा, जामुवा, संरैखा, मुलि, खैला, थाव, गेस, मोब्लिब खोन्दोनि गुबुन गुबुन आयदानि सायाव सावरायगोन। इण्डियान अइल कर्परेशनआ आसाम गेस कम्पानिनि हेफाजाबाव सिलचर, करिमगंज आरो गुवाहाटी नोगोरमायाव पाइपनि जोहै गेस रानसारनायनि गेदेर बिथांखि लादों। सा सानजानि राजथावनिफोरखौबो बे बिथांखिजों फोनांजाबनाय जागोन। फैगौ 4 बोसोरनि गेजेराव 9,000 कौटि रां बाहायना बेखौ मावफुंनायनि थांखि लानाय जादों। इण्डियान अइल कर्परेशननि गाहाय उत्पल बराया बेनि बागै मिथिहोना बुङोदि गुवाहाटी नोगोरमानि नखर नखर गेस होनो थांखि लानाय जादों। शिलंआव मैया जोबना थांनाय साननैनि इ-गभारनेन्स बिलखौ 22थि हादोरारि जथुमनायाव सोरखारनि गुबुन गुबुन बिफाननि टेक्नलजि, गाहायै डिजिटेल राहानि बाहायथिनायनि बिथिङाव आरो गाहायै बेनि थाखाय बिफानफोरा राहा लानो गोनांफोरनि बागै सावरायो। मिरुनि इलेक्ट्रनिक एन्ड इनफरमेशन टेक्नलजि मन्थ्रि बिफाननि हेफाजाबाव मेघालयनि खुंथायारि फोसाबनाय आरो रायजोआरि खुंनाय राहा बिफाननि बानजायनायाव साननैनि जथुमनाया खुंनाय जाना थांदोंमोन। दिनै मोनानि 8:30 अल इण्डिया रेडिअ गुवाहाटीनि आन्चलिक बाथ्रारि बिफाना फन इन दृष्टिपात आयदायाव गाहाय मन्थ्रिनि मैयानि बिबुंथिनि सायाव मोनसे सावरायनाय आयदा फोसावगोन। खुंफुंथायाव रायजोआरि थाखोनि फरायसा आरो लाइमोन जौगाखांनाय बिथिंनि बोसोनगिरि कमिटिनि सोद्रोमा नेहाथारि लक्ष्य गौरआ बाहागो लागोन। गोसो गुदुं खोनासंगिरिफोरा आयदायाव बाहागो लाहरनो 0362661876 आरो 2662325 नम्बराव फन खालामहरनो हागोन। ओजोंहाय मैया फोसावजानाय दृष्टिपात आयदायाव बाहागो लाना हादोर बोखावजानाय समाव भारताव फैना काश्मीराव थानाय सुबुंखौ भारतनि नोगोरारि मोनथाय होनाय, जम्मु काश्मीराव सोलोंथाय, समान मोनथाय राहा बाहायनाय, रायजोआव जौगाखां खामानियाव थाद'नायखौ खमायनाय आरो सम्पति मोनथायखौ रैखाथि होनायनि थांखि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ संबिजिरनि 370थि फारिलाइखौ दैखांना जम्मु काश्मीरनि बिथिङाव गोहोगोरा आगान लानायखौ जारिमिनारि आगान होनना बिजेपिनि बुंथिगिरि डॉ नमल ममिना बुंथियो। बारग' कंग्रेसनि दैदेनगिरि भुबनेश्वर कलिताया बिजेपिआव हाबबाय। गोदान दिल्लीयाव मैया बिजेपिनि मिरुनि दैदेनगिरि थामहिनबा मिरुनि मन्थ्रि पीयूष गोयलनि नुजाथिनायाव खान्थि बायदियै भुबनेश्वर कलिताया बिजेपिआव हाबो। मख'नो गोनांदि बावैसो कंग्रेस हान्जानि जाना आसामनिफ्राय रायजो सभायाव दैदेनहैनाय कलिताया एमपिनि मासि आरो उनाव कंग्रेस हान्जा नागारदोंमोन। हादोरगिरि रामनाथ कविन्दआ जम्मु काश्मीर दाफिननाय आयेन 2019 आव सागान खालामबाय। आयेन आरो न्याय मन्थ्रि बिफाना मैया बेनि सोमोन्दै गंसे गेजेट नटिफिकेशन फोसावो। बावैसो जोबलांनाय संसदनि जथुमनायाव बे बिलआ गनायथि मोनदोंमोन।
बे आयेनाव जम्मु काश्मीरखौ बिधान मण्डलजों लोगोसे आरो लाद्दाखखौ बिधानसभा गैयाजासे गंसे मिरुजों खुंजानाय ओनसोल हिसाबै गनायथि होयो। नखर मन्त्रि बिफाननि नटिसआव बुंनाय बादिब्ला बोहैथि बोसोरनि 31 अक्टबरनिफ्राय बै गंनै मिरुजों खुंजानाय ओनसोला आबुङै मावफुंजागोन। 66थि हादोरारि सावथुन बान्थाफोरखौ फोसावनाय जाबाय। आसामनि साथाम बिथोनगिरिनि गंथाम सावथुना रजत कमल बान्था मोननो हादों। साबसिन असमिया सावथुन हिसाबै रिमा दासनि बुलबुल कैन सिंआ सायख'जादों। मन्जु बराजों दैदेनजानाय अरुणाचल प्रदेशनि पांसुंपा रावआव दिहुनजानाय इन द लैंड ऑफ पाइजन ओमेन आरो बारबी शर्मा बर'नि अरुणाचल प्रदेशनि शेरडुकपेन रावनि मिसिं सावथुना रजत कमल बान्था मोननो हायो। आयुष्मान खुरानाया अंधाधुन आरो बिकी कौशला उरी द सार्जिकल स्ट्राइक सावथुननि थाखाय साबसिन फावखुंगुर बान्था मोननो हायो। ओजोंहाय तेलुगु रावनि महान्तित मुंनि सावथुनाव फाव दिन्थिनायनि थाखाय कीर्ति सुरेशआ साबसिन फावखुंग्रि बान्था मोननो हायो। कन्नाडा सावथुन अंडल्ला इराडल्ला मुंनि सावथुनाव फाव दिन्थिनायनि थाखाय पीवी रोहित, पान्जाबी सावथुन हरजिता नि थाखाय शम्मीत सिंह, उर्दू सावथुन हामिदनि थाखाय तलहा अरशद ऋषि आरो मराठी सावथुन नालनि थाखाय श्रीनिवास बकालेया साबसिन गथ' फावगिरि बान्था देरहानो हायो। पद्मावतनि रोजाबगिरि अरिजित सिंहआ साबसिन रोजाबगिरि, नथिश रामीनि रोजाबगिरि बिन्दु मालिनीआ साबसिन आइजो रोजाबगिरि बान्था देरहानो हायो। हिन्दी सावथुन उरी द सार्जिकल स्ट्राइक सावथुननि थाखाय आदित्य धरआ साबसिन बिथोनगिरिनि बान्था, बयजोंबो अनसायजानाय बिफानाव हिन्दी सावथुन बधाई हो सावथुना बान्था मोननो हायो। आबहावा रैखाथि सोमोन्दै सावथुनाव माराठी सावथुना पानीआ साबसिन बान्था देरहानो हायो। सा कर्नाटक आरो लैथो सेर ओनसोलाव नारानाथा अखा हानायनि जाहोनाव ओनसोलनि बांसिन जायगायावनो बानाजों साग्लोबजादों आरो हा खुरखानायजों मोगा-मोगि जानांदों। गिबि मन्त्रि बीएस येदियुराप्पाया मैया बागालकोट आरो काडाक ओनसोलनि खहा जानांनाय ओनसोलफोरखौ नायदिङो। आसामनि आथिखाल बानानि थासारिजों लोब्बा लाखिना मरिगाव जिल्ला बेंगिरिनि एक्साइज बिफाननि मावख'गिरिफोरा बिथांमोननि सानसेनि दानबान्था गासै 16,000 रां गिबि मन्थ्रिनि अनसुंथाइ थुबुराव गथायो। जिल्ला एक्साइजनि गाहाय डक्टर मोशाररफ हुसेना बिफाननि माखासे मावथिफोरजों लोगोसेयै दिनै बेलासियाव जिल्ला बेंगिरिनि मावखुलियाव जिल्ला बेंगिरिनि ऋतुराज बराखौ लोगो हमना बिथांनो अनसुंथाइ रांखौ गथायो। आजिरा मोननाय बिजेपि डक्टर मुकुन्दकाम शर्माखौ अर्जुन द्रोणाचार्य राजीव खेल रत्न थामहिनबा ध्यानचंद बान्था सायख'नाय कमिटिनि मासिगिरि हिसाबै थिसनदों। मिरु सरकारा बावैसो मोनसे नटिफिकेशननि जोहै सा 12 सायख'नाय कमिटिया 15 आगस्तनि उनाव गोदान दिल्लीयाव जथुमना गेलेगिरिफोरनि मुंखौ सायख'गोन होनना बुंथिदों। डक्टर शर्मानि मासि दैदेननायाव दाजानाय कमिटियाव एमसी मेरिकम, बाइचुं भुटिया, अंजु बबी जॉर्ज, कमलेश मेहता, अंजुम चोपड़ा, शारू शर्मा, साइनी डाइरेक्टर सन्दीप प्रधान, राजेश राजा गोपालन आरो गेलेमु नेहाथारि राधेश्याम झुलानियाखौ सोद्रोमा हिसाबै लाखिनाय जादों। बेजों लोगोसे रादाबा एसेनोसै।